बानलुबा जालाले आं जानाय नंला मोफौ मा टेनसन लानाय नों बेफोरखौ टेनसन बेफोरखौ नों मा मिन्थिनो बानलुबा ना मोफौबा बिदिखौ जेबो टेनसन लानाङा viral what is viral बानलुबा मोफौबा it is a natural character मा खि मोनजानो मोनायाव बिहरफ्लांखो आं बे जिनिसखौ मोफौबा नोंनाबो लबा बाराखा नालाय ब्रा हिनजावनिबो दाय दंखायोलै एसे हिनजावनिसो आंनिथ' गैया बे सालानि खैनानिनो दाय सोर सोरथो नुखोनो मोफौबा पस्ट थाबबायदि वाट्सएपआव स्टेटास दोनफ्लांथारबाय बोरै सोर नुवा जाबावनो बानलुबा मोफौबा बिदिसो जादों खोथाया बिदिब्ला दानि जुगनि वाट्सएप मा बुंबावनो साला डिलिट खालामबानो थाङो ना मायानो थाङो 24 आवार्सआवसो हारसिं दानलांनाय दानि जुगनि साला मा वाट्सएप ओंखारो मोफौबा स्टेटास दोनफ्लांदों नङा होमबा औले बानलुबा आंनो हरनाया माबा स्टेटासखौनो दोनफ्लांबाय खस्थ' भुगिनांगोन मोफौबा बेबायदि आखलबा जानाय नङा टेनसन दाखालिनिफ्रायनो टेनसन आं बानलुबा जानो लोंनाय गैलायै नङा होमबा बानलुबा आंनि सायाव लों आंहा टेनसन लोंनो नङालै मोफौ नोंहासो जादों घटनाया आंहा जायाखै खैनानाव फन खालामनाय खैनानाव खालामनि र' बानलुबा हेलौ लोगोफोर माबायदि मोनखो बे भिडिअखौ नायनानै लोगोफोर अन्नानै बे चेनेलखौ लाइक साबस्क्राइब शेयार खालामनानै होदो लोगोफोरनो इन्टारेस्ट मोनदोंबा बेल' नङा दे लोगोफोर आरोबाव सफैबावगोन फन बुनानै आरो मोफौनि हिन्जावा मा बुंहरो बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै थानो नेदो वाइट खालाम भिडिअखौ